दायो खुलिबाय ओमफ्राय जों बेयाव हाबलांनो होनना सानबाय दान्दिसे स' बेखौ आं नोंथांमोनजों शेयार खालामनो सानबाय थ' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै नोंथांमोनाबो नायलांबाय थादो। ओमफ्राय नै जोङो दायो टिकेट लाबाय लानानै ओमफ्राय हाबहैबाय ओमफ्राय नै दा थांगासिनो हाबहैनोसै सिङाव ओमफ्राय नोंथांमोनाबो नायलांबाय थादो। दैखौ बुरजा बुंजासे एगारना दोनदोंमोन इयाव बेलेग दिना ओमफ्राय जों थांनायाव एगाराखैमोन आरो दैयानो इसेल'मोन नाया इयावनो एलावबाय दंमोन। खासेवा जि गिदिरखा ओइ नों मोजाङै नुवाखै खोमा मोजाङै लानाय खाथियाव लायसि माना जि गेदेरखालै खासेवाना ओइ मानै माथामसो थायोमोन एबार गैया। दै लोंबाय दं नामा इयो? लोङाखै दैयानो थायो। मा जायोबा इयो? मानसिनि आवाज खोनाबा हाबसोलाङो खोमा ना? ओमफ्राय नै इयाव माने बुहुत बेलेग बेलेग जातनि ना दंमोन आरो बेलेग बेलेग कालारनि बेलेग बेलेग जातनि ना नायलांबाय थाबानो नुलांबाय थागोन नोंथांमोना। ओमफ्राय जों भिडिअखौ नानिखौ लाजोबनो हायासै नोंथांमोना गाज्रि मोननाङा जि हायो जों बेखौनो लाबाय नोंथांमोनजोंनो शेयार खालामबाय ओमफ्राय नायलांबाय थादों नोंथांमोना। खुगाया जि गुवार खालै नानिया ओमफ्राय नै आं इ गोसोम नाखौ जि किउट नुखादो खिन्थु प्लास्टिकनि रखमसो ना एकदम प्लास्टिकनि रखम नायनो खिन्थु बिराद मोजां नुखादोंमोन आङो ओमफ्राय
बुस्थुआ प्लास्टिकनि रखमसो माइसि माबा बायदि नाया इमान माबा लान्जाया जि साफाखाना दावरायनि बायदि दैया मानिफ्राय गयो नाया मानो इनो सायावनो गोजावबो दं दासो एसे आगोलाव सिदोंमोन नै गेजेरनिया इनिनो खुगाखौ बोरै सियो बेखौ लानाय मोनसेखौ लानाय अया दायो जोङो साथिंजा गाखोलांनोसै ओमफ्राय नायहैनोसै मा दङ मा गैया मानसि थांसोदोंमोन जों थांनाय दिनाव एकदम होंगो दोंगोथारमोन बेसेबा ओमफ्राय नै इयाव माने गथ' उन्दै उन्दैफोरनि गेलेग्रा बानायनानै दोनदो गोजौआव उन्दै उन्दै गथ'फोरखौ लानानै थाङोब्ला माने इयाव दसे ओरैनो गेलेहोयो आरो बानायनानै दोनदो गोजौआव ग्लास गोजानिया खेबसेनो फैनायाव माबानाया आन्दायलायनाया जोङो माने क्लास गोजा जे आन्दायग्राया ओजों थांबा ओजों थांबा ओजों थांबा बेयाव नङा खोमा बेयावनो लामाखौ नागिरना मोना हुदा ग्लास ना सिङाव फैनाया ओमफ्राय माने गेजेर गेजेर फैयो ओमफ्राय उनाव खेबसे हाबबाय हाबना फार्स्ट टाइम हाबनायाव माने माबायोना फार्स्ट फैजेनदों नुनायाव ओमफ्य आन्दायनाया अबे हिसाब आं फालिदों फैनाय नों थोग्रो आन्दायबा फन खालामनांगौ मबाइल गंसेखौ हर ला मबाइलखौ लाखानि आङो आइ नोङा गंसेया बोरो जोंखि दं अबे इथिं जा फै फै
आइनो सुगुरगोन दे निखि फैफिनदो इथिंजायथ' ओंखारलांनाय लामाखौसो मोनफिनबाय सुगुरगोन आरो लासै लासै थाबाय इथिंजाबो लामा गैया इथिंजा एसे खिथु होमबा निखिजा फै आंजों खिथुबाय इथिंजा आंनियाव गुसु दुइबासो दा माबा औवा बारि गोजासो रखमसो नुदोंना नै फैबाय जोंनि बारि लामा ओंखारबोबायना फैदो जाबायबो उल्था नुदों नामा उल्था नुवाखै ओमफ्राय मोनसे ग्लास दंमोन आरो इयाव ओमफ्राय नायबाथाय माने उल्था नुयो आरो मानसिखौ ओइथिंजा नाहरनाय जि गोथौखा अरिजिनेल बायदि नुलायदों ना श्रेष्ठता का उपयोग प्रकृति के साथ खिलवाड़ कर उसकी पूरी दिशा को बदलने में कर रहे हैं जिसकी वजह से विश्व उष्मीकरण एवं प्रदूषण जैसे परिणाम सामने आ रहे हैं हमारे पास विशेष क्षमताएं हैं परंतु हमारे ज्ञान के साथ पृथ्वी पर जीवन को सुरक्षित बचाकर रखने का उत्तरदायित्व भी हमारा ही होना चाहिए इस दिशा में हम मनुष्य की उन विशेष क्षमताओं का प्रदर्शन नै ओमफ्राय गेजेरजों लामा ओमफ्राय ओजोंबो माबा माबि बानायजोबना दोन्दोंमोन आरो मुर्ति माबा माबि माने हाथि माबा माबि दाउनि छबि इदि हाबि जाबि बानायजोबना दोनदो आरो ओजोंबो बानायदो ओमफ्राय गेजेराव लामा जि नायनो समायनाखा नोंथांमोनाबो गोसो दंब्लाथाय नायनो फैजागोन फैनानै मोजां नाङो आरो माने गोसोखौ मोनसे
जों थांनाय दिना माने सान्दुङा जि गोसाखामोन एकदम खामखाव खामसि मोनथारदो बेरायनानै दायो नै केमेराखौ आं लागासिनो ओमफ्राय हासबेन्डआ आखाइ रुमायबाय ओंखायनो आंनो होबाय मिथिया मा बायो मा फुल लायनो मायबा मिथिया आंबो माबा दंलायो सु बायदि दंलायोना खोरदै नङा इयो ना नंगौसोबा मेंबायना मेङाखै बेराय उखैबाय बोनलाय ओमफ्राय नै जोङो दायो साइन्स मिउजियामनिफ्राय ओंखारलांनोसै माने फुङावबो ओंखाम जाबोआखैमोन ना जोङो बिराद ओंखाम उखैबाय ओमफ्राय बे नैयो दा नुनाया बिबान्त हटेलनि खाथियाव जादों जोङो 5 स्टार बिबान्त हटेल खिन्थु बिबान्त हटेलाव जायाखै दे जोङो बिनि खाथियावसो स' थेंक इउ स' माच लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन स' बाय बाय मोनफैबाय ओंखाम जानोसै चिकेन ओमफ्राय नै बेदर जानो नारें जानांगौ